खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुरान कापआव फिन बडलेण्ड एफसिनि देरहासारनाय दासान्दि कक्राझारनि साइ स्टेडियामाव जागासिनो दङ दुरान काप जेराव बडलेण्ड एफसि आरो पान्जाब एफसिनि गेजेराव जादोंमोन आरो बडलेण्ड एफसिआ फिन देरहासारनायखौ मोननो हादों ग्रुप डिआव बडलेण्ड एफसिआ 1 आरो पान्जाबआ 0 गल सोनो हादों जायजों बडलेण्ड एफसिआ पान्जाब एफसिखौ फेजेननानै देरहासार जानो हादों कलम्बियानि स्ट्राइकार रबिनसन ब्लेन्डन रेन्डन बिथाङानो गलखौ सोनो हादों जायजों बडलेण्ड एफसिआ 1 गलाव पान्जाब एफसिखौ फेजेननो हादों ओनसोलारि दोलो UPPL आरो BPF आ एलायन्स जानो हामारगोन ना हामारा बेखौ साननैसोनि उनावनो रोखायै मिथिनो हागोन 12 आगस्तसिम समय होदों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादा UPPL BPF खौ खौसे जानांगौखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद बारग' BLT बारग' NDP आरो गुबुन गुबुन गासै मोन 6 आफादा जथुमदों आरो खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायथिदों दि मोन 6 आफादा 13 जुलाइ आरो 3 आगस्टआव जयै जिरायदोंमोन बेनि उनाव BPF आरो UPPL ज' जानांगौखौ लानानै 5 आगस्टआव हाग्रामा महिलारिनो लाइजाम लिरहरनाय जादों जायनि फिननायखौ हाग्रामा महिलारिनिफ्रायबो हरफिनदों जेराव हाग्रामा महिलारिनि फारसेनिफ्राय माखासे सोंथि आरो खोथाखौ लाइजामाव लिरहरदों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ ओजोंहाय प्रमद बर'जोंबो दिनै सावरायगोन होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ आरो BPF आरो UPPL ज' जानांगौनि थाखाय सावरायनाया 12 आगस्टनि सिगांनो जानो नांगौ होननानैबो मोनसे समायसीमा खानानै होदों मोन 6 आफादा जायनाखि थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव BPF दोलोआ मोन 17 मासियाव अदेबानि बयनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहासार जानो हादोंमोन नाथाय बै समाव BPF खौ एंगारनानै UPPL आ BJP जों लोगो जादोंमोन दा UPPL आ खैफोदाव थानायनि थाखाय एबसुआ UPPL खौ रैखाथि होनो थाखाय सिगांबोदों होननानै BPF नि दैदेनगिरि सुद्द बसुमतारियाबो बिबुंथि होदोंमोन बिनि सायावबो दिपेन बर'आ फिननाय होयोदि 2024 आव UPPL BPF ज' जानो नांगौ होननानै सावरायनाय जागायजेनदोंमोन नाथाय सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव गोबां दान्थे बिदान्थे जानायनि थाखाय थासारिया गाज्रि जादोंमोन आरो सावरायनाया बन्द जानानै थादोंमोन दा जुलाइ दानाव हाग्रामा महिलारिया ज' जानायखौ हास्थायो होननानै बुंफिननायनि उनाव UPPL आरो BPF खौ ज' खालामनो थाखाय सावरायफिनदों होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ BPF दोलोआ गेदेर आशीर्बाद यात्रा लादों कक्राझार जिल्लानि मोनद' बियाबखौ जयै लानानै आशीर्बाद यात्रा लादों जेराव लोब लोब सुबुंफोर बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेयो जाफुंसार यात्रा होननानै दाबि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेनि सिगांबो गसाइगावनि मोनबा बियाबखौ लानानै आशीर्बाद यात्राखौ लादोंमोन आरो दिनै भेरगावआव मोनबा बियाबखौ लानानै आशीर्बाद यात्राखौ लागोन होननानै फोरमायथिदों गासै हारि माहारिनिफ्राय आशीर्बाद लानो थाखायनो बे यात्रा बा हानजा सुरनायखौ लादों आरो BPF आनो सोरखार दागोन होननानै दाबि खालामदों हाग्रामा महिलारिया UPPL BPF ज' जानो नांगौ आरो बेनि सावरायनाया 12 आगस्टनि सिगांनो जानो नांगौ होननानै दिपेन बर'आ बुंनायनि सायावबो हाग्रामा महिलारिया फिननाय होदों दि एबसुआ हरनाय लाइजामनि फिननायखौ आं लाइजामनि गेजेरजों फिननाय हरफिनदों नाथाय प्रमद बर'आ लाइजामनि गेजेरजों जेबो लिरहरियावनो दिपेन बर'आ एसेबां गेदेर प्रेस मिट होनो नाङामोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ दासिम खुगाजोंल' बुंदों लिरनानै जेबो हराखै होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया UPPL आ सिगां सोरखार गारनानै फै UPPL आरो BPF 2020 बियाबाव गेलेगोन होननानैबो बुंथियो आरो बेफोर गासैबो चन्दन आरो खाम्फा मोननि थाखायनो जानो मोनदों बिथांमोनहानो अर सुनानै होगासिनो दङ सिगांनि समावबो बिथांमोननि थाखायनो एबसुजों गोरोबनो हायाखैमोन आरो आंखौ बोखावनानै लांदोंमोन बेनि अनगायैबो एबसुआ जाहाथे फरायसा आफाद हिसाबै रोखा जायो आरो रावबो दोलोनि जानानै जाहाथे खोथा बुङा नङाबा गेदेर खैफोदाव गोग्लैगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया जायनाखि हाग्रामा महिलारिया सा 22 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावखाबाय बेनि सायावबो हाग्रामा महिलारिया फिननाय होयोदि आं BPF नि बिजाथि फोसावखांनायनि उनावसो खौसे जानांगौ होननानै लाइजामा आंनिसिम सौफैदों होननानै फोरमायथियो बिथाङा आरो UPPL BPF ज' जानो थाखाय सावरायनो थाखाय आं राजि होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिनि गाग्लोबनायाव सानै जवाना जिउ खोमानो गोनां जादों उदांस्रि साननि सिगां सानै इन्डियान आर्मिनि जवाना जिउ खोमानो गोनां जादों जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगामनि आखल ओनसोलाव जादों उदखारि आरो
इन्डियान आर्मिनि गेजेराव गावलायलायनाय जाथाय आखाल हाग्रा ओनसोलाव थांनाय 9 साननिफ्रायनो उदखारिनि हेंथा अपारेशन खालामनाय जागासिनो दङ गोबां उदखारिफोर थानायनि सन्देह खालामनानै थांनाय माखासे साननिफ्रायनो अदेबानि 9 साननिफ्रायनो ड्रोन आरो हेलिकप्टार बाहायनानै उदखारिनि हेंथा अपारेशन खालामगासिनो दङ रैखाथि हान्जाया जेराव माखासे उदखारिफोरखौबो गावथारनो हादों नाथाय मैयानि सानाव उदखारिफोरनि गुलि गावनायाव इन्डियान आर्मिनि लेन्स नाइक प्रितपाल सिंह आरो सिपाही हरमिन्दर सिंह बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों उदांस्रि साननि सिगां उदखारिनि आखायाव बिथांमोनहा जिउ खोमानांनाया आरो हादरनि थाखाय बिथांमोनहा गावनि जिउखौ बावसोमनाया अराय गोसोखांजागोन UPPL राजखान्थि दोला अदालगुरियाव गेदेर हानजा सरनाय हाबाफारि लादों फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै अदालगुरि टाउनाव गेदेर हानजा सरनाय हाबाफारि लादों UPPL दोला जेराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'निफ्राय लानानै राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारि बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी EM MCLA बिथांमोनखौ लाफानानै आरो रोजा रोजा UPPL दोलानि मावथि मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै अदालगुरि टाउनाव हानजा सरनाय हाबाफारि बानजायदों बिटिसि बिसायख'थिखौ लानानै UPPL राजखान्थि दोलोआ माबायदि थागथियारि जादों बेखौ दिन्थिनो थाखाय आरो UPPL दोलोनि गोहो आरो खौसेथिखौ दिन्थिनो थाखायनो बे गेदेर हानजा सरनाय हाबाफारिखौ बानजायदों होननानै मिथिहोदों UPPL दोलोनिफ्राय बिटिसिआव बिजेपिनि ट्राइबेल नन ट्राइबेलनि राजखान्थिनि उनाव VCTCनि राजखान्थि VCTCखौ फोजोबस्रांनो खोथा होदों फिन गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया थांनाय बिटिसि बिसायख'थियावबो VCTCखौ फोजोबस्रांनायनि खोथा होदोंमोन दा फिन आरोबाव VCTCखौ फोजोबस्रांनो खोथा होदों गिबि मन्त्रि बिथाङा बिटिसि दखल खालामनो हांखुर जादों बिजेपि राजखान्थि दोलोआ दिसपुरनिफ्राय बिटिसिआव हरनाय राङा सोरबा जानो थाखाय नङा रायजो राजाफोरनि थाखायसो VCTCआ जेब्लासिम बुङा अब्लासिम बिटिसिआव खामानि जाया अब्ला MLA मन्त्रिनो भट होनानै मा मुलाम्फा बेनिखायनो बेखौ सोलायनो नांगौ होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया अरुणोदय आरो PMAY गासैखौबो रायजो राजाया मोननो नांगोन खालि VCTCनियाल' मोनोबा जानाय नङा बेनिखायनो VCTCनि राजखान्थिखौ फोजोबनो नांगोन होननानै बुंथियो गिबि मन्त्रि बिथाङा बेनि अनगायैबो क'क्राझाराव 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि इन्टारभिउ जायो नाथाय साख्रिया जागोन ना जाया बेखौ बिजाथिफोरा रोखा जानो हाया दिसपुराव जेरैबायदि मोनो साख्रिखौ बेबायदि क'क्राझारनि साख्रिखौ फोथायनो हाया बेनिखायनो जेरैबायदि गासै हारि माहारिया हानि मोन्थाय मोननो नांगौ बेबायदि साख्रिखौबो बिटिसिआव मोननो नांगौ होननानै बुंथियो गिबि मन्त्रि बिथाङा बेनि अनगायैबो बिटिसि दाजादोंब्लाबो गोबां रायजो राजायानो दिनैसिमबो गनायाखै दिनैसिमबो बिटिसिनिफ्राय ओंखारनो थाखाय लाइजाम हरो बे 22 बोसोराव अननाय आरो सन्मान मोननाय मोनब्ला बेबायदि रावबो बुंनाय नङामोन होननानै राजखान्थिनि बिबुंथि होयो गिबि मन्त्रिया ओजोंहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेफोरबायदि सेथि नैथि थामथि थाखोनि सुबुं आरो गुबुन गुबुन बिबुंथि होनायखौ लानानै सोंखारिदों गागि थुनलाइगिरि आरो दानि बर' बिफाननि साहित्य एकाडेमि एडभाइजार बर्डनि सोद्रोमा बरुवाकान्त ब्रह्म बिथाङा गिबि मन्त्रि जानानै बेबायदि बुंनो समाया बिटिसिआव अर सुनानै होनानै जोंनि गेजेराव गावस्राहोनो नाजानाया दुखुनांथाव होननानै बिबुंथि होयो बिथाङा आसाम राइफल्सनि केम्पआव गाग्लोबदों उदांस्रि साननि माखासे सान सिगां आसाम राइफल्सनि केम्पआव गाग्लोबनाय जाथाय जादों अरुणाचल प्रदेशनि लाजु ओनसोलनि नग्ल'आव थानाय आसाम राइफल्सनि केम्पआव फुंनि 4:30 रिंगायाव गाग्लोबनाय जाथाय जादों आरो 25 राउन्ड गुलि गावदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों आल्फा आरो NSN उदखारि हान्जायानो आसाम राइफल्सनि केम्पआव गाग्लोबदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों आसाम राइफल्सनिफ्रायबो LMGनि गेजेरजों गावहरफिनदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों फोरमायथिनो गोनांदि माखासे सान सिगां म्यानमाराव थानाय आल्फानि केम्पआव आसाम राइफल्सआ गुलि गावदोंमोन जेराव आल्फानि माखासे कामान्डारजों लोगोसे केडारफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेनिनो खिथेर लानो थाखाय आल्फा आरो NSN उदखारि हान्जाया अरुणाचल प्रदेशनि लाजु ओनसोलनि नग्ल'आव थानाय आसाम राइफल्सनि केम्पआव गाग्लोबदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों बेनि सायाव दा संदाननाया जागासिनो दं होननानै मिथिहोदों गावनि हारिनि दुर्गा दास बर'खौ सिनायालासे दिलीप सैकियाखौ बर' रायजो राजाफ्रानो देरहाहोदोंमोन आरो गावनि हारिनि दुर्गा दासखौ सिनायालासे MP दिलीप सैकियाखौ देरहाहोनायनि मोनसे मोजां बोसोनखौ दा बर' रायजो राजाया मोनबाय जे ट्राइबेलफोरा ट्राइबेलखा आरो नन ट्राइबेलफोरा नन ट्राइबेलखा बे खोथाखौ बुंथिदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि राजु देउरि बिथाङा दासान्दि बिटिसिआव सोलिबाय थानाय राजखान्थिखौ लानानै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि राजु देउरिनि बिबुंथि बिथाङा बेखौनो बुंथिदों दि नन ट्राइबेलफोरा ट्राइबेलनि जानानै माब्लाबाबो साना ट्राइबेलनि कनसेप्टखौ जों लाबोआखै समाजारि आरो रांखान्थि बिथिङाव उन जानायनि थाखाय ब्रिटिशनि समावनो संबिजिराव बेखौ लाबोनाय जादों होननानै बुंथियो
दिलीप सैकिया बायदि माखासे नन ट्राइबेल सुबुं थानायनि थाखायनो ट्राइबेल लेन्ड दाबिनो गोनां जादों होननानैबो फोरमायथियो। कार्बि आंलंआव दा बिजेपियानो गासैबो रावबो बेरेखा दोलो गैया। बड'लेण्डआवबो बिजेपिखौ मदद होदों। दा बिजेपिया दि ट्राइबेलनि हेंथा बेखौ मिथिबाय, बेनिखायनो बिसायख'थियावनो राहा लानो नांगोन होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो बिजेपियानो इउनिफर्म सिभिल क'डखौ लाबोदों, जायनि गेजेरजों लासैनो ट्राइबेलनि नीति कालचार बेफोरखौ फोजोबस्रांगोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बुंथिबावो दि बे बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिनो भट होयोबा गेदेर सुइसाइड खालामनाय बा गावनि जिउखौनो फोजोबस्रांनाय बायदि जागोन। बेनि बिदिन्थिया एमपि दिलीप सैकियाखौ देरहाहोनायानो होननानै बुंथियो। जुदि बिजेपिया बिटिसिआव देरहायोबा बड'लेण्डनि कनसेप्टआनो गासैबो जोबस्रांगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।